Tini je matikai norok nogo thangai khalai mani gan tamui hom dodom khai skang slai te bonung jakha mo bo bisi te khaijakka tini जों एक नं सिमना बिधान सभा केन्द्रनि बिसिङाव ख्लायजाक tini रामशंकर बिसिङाव जों नगो बुबाग्रा गामियाव बुबाग्रा दिनै बोखाव बुबाग्रा न नि ककपिरमुं जों फुंनि 9टानि सिमिनो डेभलप पारानि सिमिनो चांखा म रामशंकर बिसिनि अमाहाय ख्लायै डेभलप पारा मसराय जुमिया आबोनि परे जों तबु रामशंकर फाइसो फैलायका अमाके थांदे जों तबु यां माति ख्लायै जों जेखाने आरो बाथाखै किसा टिफिन द खायना होनै जे तंमोन जागा जों थां सगैलायनाय दिनै तामनि बागै म नगो बुबाग्रा जत कामियोनो बुबाग्रा ओ हिमबतक तांनि माइ हिम त्रिपुरा हास्तेनि जत बररंनो साइमानो जे लास्ट फाइट चिनि बुसकांनि 16 तारिख ताइ बिसि दुगलिया म लास्ट फाइटो जों त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सारक थानसा ख्लायै चिनि त्रिपुरा सारकनि जे एक्जिस्टेंस सार्भाइवल जों जे मोथांजांनानि ओ थानसानि बिसिंतैनो थानसा ओंखाय सिमिनो जों एकमात्र मोथांजाकसिनाय बा फियकजाकसिनाय अबो जे चिनि जे मन्त्र ओ जे ककथाय अबनो जों पिरनानि बागैनो जों नगो थांलायमा दङ बनि बागै तिनि जों म रामशंकर बिसिनि बिसिंतै जों ओ हिमबतकनि बिसिंतै त्रिपुरा हास्तेनि जत त्रिपुरा सालुकरंनो कयनामु जों फाइसिरि ओ जराओ कसा कुफुर कर्म होनै तंनानि कगलिया कारण 72-73 बছর যাবত जों জাতীয় রাজনৈতিক দল বাই কোন সময় কংগ্রেস বাই কোন সময় কমিউনিস্ট বাই তাবুক ফাইউকা বিজেপি বাই থংজাংমাং লেংসকা ও লেংবাই হইতে একমাত্র রক্ষাং নাংকাই তাবু একমাত্র बुबाग्रानि थानसाव फाइके सिमिसे त्रिपुरा सारक जों मोथांजाकसिनाय नों ताबुक बुत फाइउका रांकिसा मांखा स्किम फुनुकजाखा लामा तंसा ख्लायरि जाखा आबाय बरक मोथांजागै मानिया नि वाक पुन मासा मांनि बाय जों मोथांजागै मानिया मोथांजागना हंखाय पार्मानेंट एकदम कुसुं चिनि बसंरक मोथांजागनाय थांनानै जे आबोनि जे ग्यारेंटी जे रिमाननाय आगे रिमाननाय न एकमात्र अंका त्रिपुरा मथा आ रिमाननाय नंखा बुबाग्रा या मोथांजागना हंखाय पार्मानेंट एकदम कुसुं चिनि बसंरक मोथांजागनाय थांनानै जे आबोनि जे ग्यारेंटी जे रिमाननाय आगे रिमाननाय न एकमात्र अंका त्रिपुरा मथा आ रिमाननाय नंखा बुबाग्रा तिनि बुबाग्रा न बार साहरि दंगो थानसां सिरि माने बंनि बीजेपी फाइदिनि साइ दंगो कांग्रेस सीपीएम जुतुंका आरो फाइदिनि दंगो बुबाग्रा ना जे दल ग्रेटर त्रिपुरा लैंड नि बागै जारा जोंबाय रिटेन्स एकदम लिखित ख्लायै जे रिमाननाय बबाय सिबिसे बुबाग्रा थांनाय नांखांखाय बुबाग्रा सौ ओ डिमान्ड जुरि मानि थांखांखाय प्रयोजन जों बुट बासाय नाखा बुट पर खम बासा बायस दं तब जोंनो ग्रेटर त्रिपुरा लैंड नि दं ओ ग्रेटर त्रिपुरा लैंड मानै जों थांजांनानि बागै जों दिनाव माहायखाय जाया नोंया कारै सारा त्रिपुरा राज्यनि 60टा आसन न चिनि बरक जेखाने चिनि बरक दङ आ जागा तक चिनि बरक अमाहायखाय हिमलाय दङ ते तिनि सिमिरे खायजांनाय ते अन्य दिन बो म सारा दिन चलि दंनाय खाना बसल नाय अब हिमबाय आरो परे ताबुक जनसभा मन आरो बाहायनो मिছিল खाय दंलाय बरकाठाल रुब्रि तैसा आयंगनि पूर्व तमाकारि पूर्व नगाव बर बाहायनो हिमै मिছিল खायै दिनै आरो करंसा जागाव लुकुथुम पानदांनाय चिनि म सिमना विधानसभा केन्द्रनि बिसिङ चिनि जे ताबुक सुदु त्रिपुरा सानि 21टा बिसिओ जत्त बिसिओनो ख्लायजांनाय गोबांमा बिसिओनो ख्लायजाका ताइ कयेकटा दिननि परे जों ताइबो ख्लायनाय पाइसुंनाय जों रमदि 10 तारिखनि बिसिङनो जों कमप्लीट प्रत्येक पारा जत्त नगन जों खायसिनाय हामबाय।